उफ मा जाखोब्रा आंलाय माबा जाबाबो गोजोना लोंबाबो गोजोना खिबाबो गोजोना हासुबाबो गोजोना थोद जारलासो मोनलाय लांगारबायलां बे जिउ मोनसेखौ होदस नोंगौबो गोनदांलै मावबारनांसिगोन खामानिखौ र' बे फाग्लाफोरनाव फन हरलाजोबनां औ हेलौ नाफाम दा नों औ आंनो नाफाम ओमफ्राय माबाफोर आरजेन्ट खामानि जादों नामा जानायखायनोथ' आंनाव फन खालामदोंब्रा जाम्बा जायाबा आंनाव ओरैनो फन खालामो नामा मिथिखाया होनबा नोंहा आरजेन्ट खामानियानो जालुबाय थाखायोना नोंहालाय मिन्थिखागौ आं दे बुंदोल' मा खामानि खिन्थु जानाय लोंनाया सिगांलै होनखानाय जाबाय हाय बुदबक जानाय लोंनायखौ दोनथ'नों बेफोर उनाव जाबाय थागोन खोथाया मा मिथिगौना नों बिदियालै बिदिया नोंबा उनाव थगायगोन ना मागोन मानसिनि जौगाना सिगांग्रोलै साला सुवाद आंनि आन्दाराव जायै लोङै देरबोनानै आंखौसो दिनै बेफोरबायदि बुंलायबावबाय नों दे जाबाय दे थाबल' बुंदो मा बाथ'रिमोन खोथाया जाहैबाय आं हिनजाव लासिगोन हिनजाव माने नोम्बाजै दा बेखौनो नोंखौ नायनो लांफानो नागिरदां बुरबक मोजांसो होनदोंलै नोंहा गाव गावफ्रा बे बुस्थुनि थाखायनो जाबाबो गोजोना लोंबाबो गोजोना जालायलांबाय बुस्थु माने मामोनलाय बुजिलायलाङासैलां नोंलाय मालाथो खेबसे बुंनायाव बुजिफेर बुजिखानाय नङाना नों हिनजावखौ होनदोंलै बुरबक हिनजावखौ होद बेफोरखौ बाद होथ'दो ओमफ्राय बहाथो दं नोंलाय साला बावसो दंहैयो आरो नों बुजिबाय दे आं बुजिबाय ओइ गेसावखौबो लोङोबा गेसावखौबो ओमफ्राय सोर सोर साबैसोमनो गासिबो लोंबोजोब मिथिबाय ओमफ्राय दासान्दि मारै दं गोसावबाय मोजाङैनो दं दासान्दि ओइ आदा नाफाम हनै बेनि गाबजोंदां बहा ए माथो मैनाथिसोलाय नङा माथो थौ ए आदामोन सान्दुं थिखा थिखि बहा थांनो नागिरदों होद हनै बे मोद्लानि हिनजाव नायनो नागिरदों हिनजाव नांसिगौनो बे फाग्लानो हा मानोथो दासो फैनांगौ जाखो आंहा गावसिनि दखानावनो जिरायनानै जि गोबाव गावखौनो नेबाय थाबाय ए आदामोन जोंहा न'खराव खामानि मावनो रावबो गैया नालाय बिनिखायनो हास्लाबा जायो आयै मासु साफा सिख्लायालाय मोनबा लाजागौमोनलाय नोंगौ नोंनायालाय हिनजाव मानसि नालाय हौवाफोरनिफ्राय 3 गुनसो बारा जायो खामानियानो ओइ र' बे मना नालाय माथो जाखो बिनानाव ए ओंखामसो आदा ए मा ओंख्रि संनानै लाबोखो बिनानाव गैया आदा ओंख्रियानो मैथाजों नाजोंसो बेनो गोथावलै बिनानाव बेनो गोथावथारथ' जों थांसै दे ओरै थांसै जों दे आदा होमबालाय बे गेसाव फैद' साला बे मोद्लानि थाखायनो आंहासो दिनै सानसे मानि लस जानोसैलाय लाइन मारिनांगौआ बे फाग्लाजों ओंखारफाबालाय सामफ्रामबो लस जायो आंहा नङा माथो नोंना गैया नोंना गोसोथोनाय गैबावासो
हाग्रायाबो दिनै एवस्राङो गाबोन लावफिनजोबलायगोन बियो। नै आदा दैया लाबो बिनानाव। आदा ओमफ्राय बेसेबांथो बोसोर थाबावनो सानखो नोंलाय? आंहा बाजैनि मोखां नायनो लुबैलायलांबाय। है जाम्बि लानो होनबा लाजायो नामा? बैसोआनो दाबो जेबो जायाखै। दासो 35 बोसोर जादों। मालायफ्रा 40-45 बोसोरसो लायो। थेवबो आदा बैसोआ जाया नङा जाबायना नोंहाबो। बिनानाव संनांगौलाय बेसेबांथो जाबाय थानो सानखो नोंलाय? गावनि हिनजावनिफ्राय बिनानाव संनायासो गोथावसिन जायोलै जाम्बि। आरो आंनि बिनानावा माखौ संनो रोङो माखौ संनो रोङा गासिबोथ' रोंजोबखायो। नङा माथो दा। ओमफ्राय आदा आंना बाजैया अबेनिमोनलाय? थै जाम्बि मा मा सोंबाय थायो नोंलाय? आहा गोसोनो गैया। गैयासो जागोन बे। आंना बिदाया खम नंखाया माखौबा थगायलायथिदों। मिथिखायो दे आं। ओमफ्राय मिथिखाना मानोथो सोंफ्लाबाय थाखो नोंलाय? ओमफ्राय मोजां खोथा नों बाजैया? औ आदा आंना बाजैया नोगोर समायनाखा। बिनि रायज्लायनाय मावनाय दांनाय आखल आखु एकदम पारफेक्टखा। दे माखौ बाख्नायबाय थाखो? न'आव थांथा आंबो एसेखौ एवना थांसै। औ दे। दे थांदो दे। खुसि मोनदों इसोरा खुसि मोनदों। नोंसिनि थाखायनो थथ'गा रायलायनो थांबाय थथ'खौबो मोनबोआखिसै आङो। जाम्बा माबा हिनजाव खावलायनो होनलाबायबाय। आं बायोलै बांद्राय गोदाव सोरावखौ लोगो जाजानाय नङाबा आंजों। आरो नों खानाय गोलावलाव खानायाव हमना बुखुगोन आं। नोंगौखौ बुंनाया आंहासो माबा जाबाय। औ नोंसोरा गारलायनो थांनाया हिनजाव खावनानै लायनो थांनो होनांगौ आरो। थोद बेबायदिजोंलाय सोर फाग्लानाव गारि मोननांगौ जाखोब्रा? जायालै नोंसोरजों। थुदोलै आदा खेलाया नारफिनदो जों गाखोफिननोसै। होद आं नारा थौ नों नार। आं बिजों गाखोआलै आं ओरैसो गाखोयो। थैथोंलै मोदोमफ्रा हैया। ओंखार। जाय बिनानावखौ नुबाय होनबाथाय लाना ब्लड दे। जाय बिदाया नुबाय बिखायाव बारना होजोब बेखौ। आइये नै फाग्ला सिथ्रा।
बाथ्रा Tabasco. मैदेरा सुनथाय गैया Ada बेयाव सिखाव दङ। मा सिखाव बहा बोरो बहाथो बेयाव दंमोन आदा बेयावहायनो। र' बै लांगोनाजों नायनां सोर खर' गैयिनि थेला जालायखो बिलाय साला आंनि बिनाव लांफैलायबावदों आरो बेबो थेला लांनायासो लांफैबावदों मोनब्ला दानस'जोबगौमोनलां सालाखौ थुख्रा थुख्रानो आरो नोंबो जानला मोनला दा ओंखारलाबायखा फाग्ला दानस'गौमोन नामाब्रा बेलाय आंहासो दै गांगुलायबाय आं हालालै आं दुमफ्ला ओइ सुवाल नोंनो जेथ' हिनजाव खावनो लिंबोग्राया दाना होसो जाबाय दा न'आव माथो? गेसाव जेथ' जोंना बेनो? आदाबोथ' लोंहैनांगौआ सेस दिनै जोंहासो बरबाद गैला बरनाम जेथ' बेनो साला हिन्जाव खावबाबो दाय थेला खावबाबो दाय माब्रै जाबावनांगौ नंबाय आं हिनजावखौनो दालासै नोङो फाग्ला गैला नों हिनजाव मोनला